मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा फिसारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों गसाइगावआव गोबां रायजो राजाफोरनो साइकेल राननानै होदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिटिआर ओनसोलाव सोलायहोनायनि थांखिजों गोबां रायजो राजाफोरनो आरो फालांगि खालामग्रा सुबुंफोरनो बायदि बायदि रोखोमनि मदद होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनैबो फिसारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सराइबिल बियाबनि गासै 100निबो गोबांसिन फालांगि खालामग्रा रायजो राजाफोरनो मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा साइकेल राननानै होयो। बे हाबाफारियाव बिथांजों लोगोसे मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेतारि राजु नार्जारि बिथाङाबो बाहागो लाफायो। बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि मोनसे सोलायनाय समाज मोनसे बानायनाय बिनिनो फिसारि डिपार्टमेन्टआ दिनै सराइबिल समस्तियाव 100निबो बारा 200नि खाथियाव जायफ्रा ना दाननानै गावनि जिउखौ खांनानै दङ आरो जायफ्रा बयलार बा अमा दाननानै गावनि जिउखौ खांनानै दङ बिथांमोननि सहायनि थाखाय बिथांमोना जाहाथे एसेबाबो रेहाय मोनो बेनि थाखाय सरकारा डाइरेक्टलि बिथांमोननो बे बेनिफिटखौ होदों आरो बे हाबाफारिया दिनै जोंनि सेन्ट्रेल इउपिपिएलनि नेहाथारि राजु नार्जारिनि नुजानायाव जोंनि डिपार्टमेन्टनि फिसारि डिपार्टमेन्टनि माखासे मानि अफिसार्सफोरनि नुजानायाव बे हाबाफारिखौ जों मावदों आरो बे बाराव बिटिसिआव जोङो 9,000 सुबुंनो बे बाराव जोङो फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय होगोन आरो बिदिनो 5,000 दायरिनिफ्राय गासै 15,000 सुबुंनो जोङो मोनबा डिस्ट्रिक्टआव बे बेनिफिटखौ होनो थांगासिनो दङ। हाबाफारिया जोबोद रंजाथाव बाथ्रा। जोंनि गसाइगाव ओनसोलनि सराइबिल बियाबनि सिङाव थानाय 100निबो बांसिन बेनिफिसारिफोरनो जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारनि मानगोनां मुंदांखा सासे लाइमोन राकेश ब्रह्म सारा गावनि फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय ना फिसिनाय डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा 100निबो बांसिन बेनिफिसारिफोरनो दिनै साइकेल रानफैदों। बे साइकेल मोननाय सुबुंफ्रानो जाहैबाय जायफोर जोंहा अमा दाननानै फानो, दाउ दाननानै फानो, बोरमा दाननानै फानो, ना दाननानै फानो बिथांमोननो बे साइकेलखौ होनाय जादों जाहाथे बिथांमोना साबसिनै गावसोरनि फालांगिखौ खालामनो हायो। बेनि थाखाय बे साइकेलखौ रानदों। साइकेलल' नङा, नोंथांमोना नुदों जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय जे बिटिआर सरकार दङ बियो बिटिआर ओनसोलाव गोबां जोंनि गरिब दुखिया न'खरफोरनो गोबां मुवा बेसादफोर दा होदों। बिथांमोननि जिउआ जाहाथे साबसिन हामसिन जानो हायो बिनि हाबाफारि लानानै बैफोर मुवा बेसादफोरखौ राननाय जादों। नोंथांमोना साननैसो सिगांल' नुदों जे बाव हांसो फिग्रा सुबुंफोरनो 50 हांसो फिसा राननाय जादों। जायफोर अमा फिसिनो गोसो अमा फिसा राननाय जादों। जायफोर बोरमा फिसिनो गोसो बोरमा फिसिनाय खालामनाय जादों। 40टा समस्तियावहाय हेन्डलुम क्लास्टार दानानै होनाय जादों। गतिके जिहेतु जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव दिनैहाय सान्थिया फैफिनबाय, गोजोना फैफिनबाय, जोंनाव खुनु दावराव दावसि गैला। जोंनि गेजेराव आर्मि केम्प गैला, सिआरपि केम्प गैला, उग्रपन्थिफोरनि केम्प गैला। दा जोङो मावनानै जानांसिगौ। बे गोजोन थासारियाव जों मावनानै जानांगौ, फालांगि मावनांगौ, साख्रि बाख्रि मावनांगौ, आबाद मावनांगौ मोजाङै। बे मावनायाव एसेबाबो जाहाथे हेफाजाब जायो बेनि थाखाय जोङो बेफोर मुवा बेसादफोरखौ दिनैहाय सरकारनिफ्राय राननानै होनाय जादों। बिसायख'थिया जाहैबाय जोंनि सुबुं दारा हादोरनि मोनसे फोरबो। जेरै बैसागुआ मोनसे फोरबो, ख्रिस्टमासआ मोनसे फोरबो, ईदआ मोनसे फोरबो, दुर्गा फुजाया फोरबो। जोंना बिसायख'थियाबो गणतन्त्रनि मोनसे फोरबो, फेस्टिभेल अफ डेम'क्रेसि होननानै बुङो। जेरै जों फोरबो फैयोबा, बैसागु फैयोबा दख'ना गोदान, गामसा गोदान गाननानै जों ओंखारलाङो, रंजायो बाजायो, खाम सिफुं दामो। जोंनि बिसायख'थिखौबो जोङो बयबो रंजा बाजा बाहागो लानांगौ आरो इउपिपिएल हान्जाया रंजा बाजायै बाहागो लानो थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों। आरो जिहेतु 40-50 बोसोर जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव दुंदुं हाव हाव थासारिमोन, जोंनाव बाव सान्थि गैयामोन, आर्मि अपारेसन सोलिबाय थादोंमोन, उग्रपन्थिफोरनि बाव समस्या दङमोन, जों रंजा बाजायै बाहागो लानो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै 4 बोसोर 5 बोसोर बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन थासारि मोनसे सोमजिदों। बे गोजोन थासारियाव जोङो जोंनि सुबुं दारा खान्थिखौ गोख्रोंसिन खालामनांगौ आरो बयबो रंजा बाजायै बाहागो लानांगौ। जोंना बिजेपि हान्जाजों एनडिएनि एलायन्सआ गोदान दिल्लीयाव मानगोनां नरेन्द्र मदि बिथांनि दैदेननायाव 2029 मायथाइसिम इउपिपिएल हान्जाया एनडिए हान्जानि एलायन्स। आसाम सरकाराव जोङो 2026 मायथाइसिम इउपिपिएल, बिजेपि आरो एजिपि मोनथाम हान्जानि जोंहा एलायन्स दं 2026 मायथाइसिम।
जोंना बिटिआर ओनसोलाव बिजेपि आरो इउपिपिएलनि एलायन्सआ 2025सिममोन 2020निफ्राय 2025 मायथाइसिममोन दा 2025नि उनाव बिजेपि हानजा आरो इउपिपिएल हानजाया जयै गेलेगोन जयै थागोन ना थाया बिनि थांखिखौ जोंनि मोननैबो हानजानि जौसिन दैदेनगिरिफ्रा गेदेर गेदेर दैदेनगिरिफ्रा ज' जिरायनानै बे थांखिखौ लागोन जेब्लानो बे थांखिखौ लानाय जागोन जोङो खौरांगिरि बिथांमोननो गिबिसिन खिन्थाहरनाय जागोन। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।